बेखौ ला फाङा फुथानो लोगोफोर फाङा फुथा फैदों आंनाव बिराद बुस्थु जारला लामला दङ दोननोनो बाबाय आङो बेखौ हरनो नागिरदों आङो लोगोफोर फाङा फुथा दावहा सिङा फाङा फुथा होननायखौ लिंहरदों जोङो ना मा अनि फिसाजोआ गावनि बुस्थुखौ हरोबा दायसो जागोन ना मागोनथाय मिन्थिया आङो नै फिसाजोनि गेलेग्रा सेलेग्राखौसो हरनो नागिरदों फिसाजोनि गेलेग्राखौसो हरनो नागिरदों दाय जागोन ना माथो मिन्थिया ओरैनो गावनि बुस्थुखौ जेबो हरनो नागिरा बियो मामि आं बेखौ फाङा फुथानो हरसै सुना बेखौ दे दे फाङा फुथानो हरसै दे मानो जेबो गैया हरहोआ लोगोफोर बियो गावनि बुस्थुखौ जेबो हरा ओमफ्राय बेखौ हरगोन ना हरा नायनां मा बेखौ हरनाङा बेखौ हरनाङा आंनि बावनो र' आं बोख्लायग्रोनानै सर्केसनि बायनाय आरो नै लोगोफोर बियो ओमफ्राय बेखौ हरबासो सिथिं सिथा जायो दोननो ओमफ्राय बै गथ'आसो गावनि बुस्थुखौ हरगोन ना हरा मिथिला आङो नैबेथ' गावनिसो आइ फैले ओइथारनिया जा ना खिखु ने आया आंनि फिसानाव नांबाय उफ आइ जिउ गावदां उफ नै नै फाफ्रे लाङो सिथा गाबनाङा नैलाय नै ओइथा कत केजि अ 10 मात्र 10 টাকা ঈশ্বর আর এগুলান 15 টাকা দিয়ে দেব 15 আর এটা 10 20 টাকার না দে এটা 20 টাকার কেজি দে ব্রা আয়ো 15 টাকার কেজি এটা লাগো আর এটা লাগো সবাইকে मा जाखोथाय बेखौ हरसै माम दे हा हरनाङा नै इथा थ' समाखै साथा हरला ओइलाय साथाखौ दोनबाय ओइलाय दोनबाय गावनि बुस्थुखौ हरोआ थ' लांसै फाङा फुथा लांसैनो हरसै फाङा फुथा लांसैनो हरसै फैदो हरनांगौ डिस्टार्ब जाथारबाय दोननो जायगा गैला फै हरनांगौ हरहोआ अबावथो दोननांगौ जायगाया नोंनि साथाखौ गारबोखाबाय आइसुना साथाखौ गारबाय बेखौ हरसै जेखौबो हरहो गावनि बुस्थुखौ मैगं फानबा मानो थांखोसो होनो हा मा हरनांगौ सुना गस्ला गोलदों खनै थां बैलाय इथा नानिब नाखि नासले बाबा ओरैनो हरजायो ना आइ सुनांगोन ना কত হয়েছে 1.5 কেজি 20 টাকার না এটা কেজি ইস 20 টাকার কইছে না তুই मानो जाबाय ओमफ्राय मा होनदोंमोन नोङो मा होना नोङो आं गेलेमानो लांखो होनगासिनो दं गावनि गेलेग्राखौ हरबाय नालाय मानो सोर लांदों फाङा फुथा लांबाय नों गेलेग्राखौ माथो न'आव दंना आं गेलेमानो लांखो होगासिनो दं न'आव दं नै लोगोफोर जोंहा बैग्रि बाथोन देजानो नागिरदों आं बैग्रि बाथोन जिबनावबो दिनैसो मोनफेरै जाफेराखै दिनै फार्स्ट टाइम जागोन आरो लोगोफोर आइया बेखौ जागोन ज' प्लास्टिकआवसो गारबोदों आङो मन्दिरानिखौ बेखौ बाथोन सिदेनो नागिरदों आङो जोङो दा आं लोगोनोबो बैग्रि हैनो थांनो नागिरदों लोगोफोर बैग्रि बिफां गैया नालाय लोगोना औ बावनो दोन लोगोना बैग्रि दंफां गैया नालाय आं बेखौ देनोसै नों देया सुना दिनैसो फार्स्ट टाइम लोगोफोर आङो बैग्रि
देनो जानो हादों नैबे साम'लादाय फिफा दहाय लाबोनाय ओमफ्राय नैनो फांकास दंफैदों लावजों जानो नै लावायलै नैना फांकास लोगोफोर जों दा बिराद हाखु दाखुबो जाबाय लोगो दं हाफैनांगौना नै टाइमाबो गैला सानसे खामानिजोंनो जेबो जाला आंना हर दाबसे ओंखारनो सानबाबो हर देनो माबार आं देगोरसै लोगोफोर अब्ला देखांबाय नै लोगोफोर आङो देखांनानै लखबजोब्बाय नै बांद्राय मोजां देयाखै आङो एसे मा होनो बेगर बेगार देदों एसे मोजां देयाखै आं दिनैसो फार्स्ट टाइम जादों आरो आङो नोगोर गोथाव जाखांदां मैया सासे मानसिखौ जानाय नुदाहां ओंखायनो जानो गोसो जादों लोगोफोर आं बेहाय संख्रि बानलु गोथां सामब्राम गुफुर हाइजें दुन्दिया होदों आरो लोगोफोर बिराद टेस्टि जाखासिगोन आरो उन्दैनिफ्रायनो दिनैसो फार्स्ट टाइम बैग्रि बाथोन जाबाय आङो बैग्रिखौ बाथोन जाजागोन ना जाजाया नङाबा आं जेबो मिथियामोन गोथाङैसो अरखावलाबायनानै संख्रि बानलु दुन्दिया लाना जायोमोन साखिनोसै मोदोमबानो खुदै गगरजोबखादों बानलु देबानो बैग्रि देबानो ओमफ्राय गोखैखौथ' बयबो नुबानो खुदै गखायो आं बिराद गोखै जायो आरो नोगोद टेस्टि जादों माबा जाबोथ' जा गोथाव जाखादों नोगोद गोथाव जादों दिनैसो फार्स्ट टाइम जानाय दा आं जाफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम जानाय बिफा बैग्रि थांगासिनो लोगो लांनो नै फैदा प्लास्टिकआव हानजों माबा खाबावदों फैया नैबे लामायाव जिरायना थासै गोथाव जाथारदोंथ' जानोसै मा बानलु गोसाथारसै मा बानलु गोसाथार बेखौनो जादो बेखौनो जादो देनायासो गेलबेद्रायदों ना मादों मिथिला जायखिया गोथाव जादों जादो बेलाय बेगर जाफैदो जानायलाय जानायलाय सिबायदि बैग्रि बिलाइ आंहा गोथावसिन आं देफेराना खुनुदिन दिनै फार्स्ट टाइम र' एबार खनसे जाबा देया लोगोफोर हानानै खाजि लगायगोन एबार खनसे जाबा देनाया गोथावसिन जायो माने बाला होदों आलुआखौसो जागोन टेस्टि थांबा बेनो थांफादो दा अबावबा गारना थांबा balu ko sila. Tasty. Tasty.